नै बिथाङा हेडलासो सोमदों ना हेडलासो सोमदों आइ खोन्थाना होग्रा नोंथांमोना बिनि दुखानाव खानाय सिनोब्ला फैदो 4 नाम्बार आमजुलि सका बिनि हेलो हाय लोगोफोर आङो 4 नम्बर आमजुलि गासिबो मिथिखायो दा 4 नम्बर आमजुलि बारिया सक होनना बुङो बेवहाय थारमाने मोनसे जोंमाया जोंहा इउटुबार बियो मोनसे ब्लग भिडिअ बनायदों आंनियाव आंनि पार्लार गोदानाव पार्लार गोदाननि नामा जाहैबाय सैथो इउनिसेक्स सेलन जायफोरा सोरबाफोर देलायनो गोसो दङब्ला हौवाफोर हिन्जावफोर इउनिसेक्स सोरबाफोर खानाय सिननाय बा खानाय बोनो गोसो दंब्ला बिथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन कुर्टि सार्भिसखौ मोननाय जागोन बाखि सार्भिसखौ हम सार्भिसखौ लानाय जायो बिथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन आरो बारिया सकाव फैनानै भिजिट खालामनो हागोन 4 नम्बर आमजुलियाव आंनिफ्राय मिथिहोहरनाय एसेनो आरो बिथाङा खोनाबायना नै बुंखाबाय बिथाङा खानायबो बोनो आरो खानायबो सिनो आरो मालिसबो खालामो मालिस खालामनाया बेसेबां लायो नै बेयाव मिथिगोन बेयाव दङ नै बेफोराव दङ नायदो सोरबा फरायनाय रोंनायफोरा गोरों मानसिफोरा बुजिनो हानायफोरा फरायना ला हेयार काटिंआलाय 50 थाखा लाखायो बेबो 100 100 बेयावबो हिन्जावफोरनियालाय मा 60 थाखा हेयार काट नायदो बेयाव नाय ओमफ्राय नायलाय दखानखौ मोजां जायगा खिथिगोन नाय साहा बागाननि मिटिंनि अफिस ओमफ्राय दखाना बैला दखान नैबेयाव माबा दङ आरो स्टेट बेंक नङा स्टेट बेंक नङा स्टेट एटिएम होननानै बे खाथियावनो दङ आरो बे खाथियावनो खानाय सिनग्रा पिकचारबो दंखायो नै नैबेलाय फन नाम्बारबो दङ कन्टेक्ट नाम्बारबो दङ नै सोरबा नांगौ जादोंब्ला बे कन्टेक्ट नाम्बाराव फन खालामनो हागोन 4 नाम्बार आमजुलि सक PO बरेगाव डिस्ट उदालगुरि बिटिआर 4 सेफ कन्टेक्ट नाम्बारा नै बेयाव फन खालामनो हागोन आरो नांगौब्ला मा खालामनो हायो नै नायदो नै मेगननि मुसुगुरबो फुयो नै आरो बेखौबो खालामबावसो नै मेकआप खालामो बिथाङा बिनि दुखानखौ नुखाबायना जायनो हायो बिनि दुखानाव खानाय सिनोब्ला फैदो मालिसबो खालामबावो नै मालिस खालामनाया नोंहा बोरै मोनदों माबायदि मोनदों बिराद मोजां नंगौ नोंनि गामिनि मुङा मा आंनिया आमजुलि कल'नि मोजां बुंब्रा आमजुलि कल'निलै मिथिगौ बेबो खानायाव माबालाय कालारसो ना माबालाय नायदो गोदानसो खुलिदों गाज्रियाव फैनांगौ नोंहालाय खानाय बोग्रा क्रिमानो खानाय बोग्रा मेचिन गैया माथो बहाथो लाबोआखै बिथाङा खानाय बोनोब्ला बिनियाव बोफायनो हागोन आहा गाराङा बोरैबा मोनदों दे मोजां रायज्लायनो हाख'वाखै नै बोरैबा नांथा जादों गाराङा मोजां रायज्लायनो हायाखै
बिथाङा बिनियाव खानाय स्टाइल बोनोब्ला बिनियाव फैबानो जाबाय खानायखौ सिदा सिदा बोनो हायो सासे सिख्ला मोननाय बायदि बोनो हायो बे खानायखौ आमेरिकानि बायसा ओरै सिदा हेर' साफा खालामनो हायो आरो बिनिखायसो मानसिया जोबोद मोजां बेंगालरनिफ्रायसो सोलोंना फैदों बेनिखायसो मानसिया मोजां ना ओंखायसो बेंगलरनिफ्राय सोलोंना फैबाय आरो बेयो नों बेंगलराव थानाया साबेसे जाखो 6 year 6 year 6 बोसोर मावहैनो बेंगलराव टेबल फेन गासों कारेन्टआबो थांबाय माथो कारेन्ट गैखायाना जोंथिं कारेन्ट दं बैसिम सोरबाफोरा टेबल फेन नांगौ जादोंब्ला बिनियाव लांफैनो हागोन नै बे जाबाय राजा टेबल फेनबो मोनो नै आरो टिभिबो मोनाखै टिभि मोना बेयाव ओरैनो कारेन्टनि बुस्थु हारि माल फाननाय कारेन्ट बल कारेन्टनि तार हारि बेफोरखौ मोनो आरो आंनियाव मिस्टि मोनो आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला हाजासे हायो साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालामना हो आरो लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम अबे साबस्क्राइब खालामनायनि खाथियाव थानाय बेलखौबो थुना हो हाजासे हायो बे भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामना हो बाय बाय